production. Welcome to my YouTube channel. नोंथांमोना आंनि भिडिअआव हाबफैनायनि थाखाय वेलकाम आरो दा नायबाय थादों नोंथांमोना आंनि माखासे ब्लग्सफोरखौ आरोना नोंथांमोना नायबाय था आरो ओरैजाय आंनि लोगोफोर मार्बल गेलेगासिनो बेयाव थांनानै देखायगासिनो आरोना ओमफ्राय 12थायाव आं ट्रेन दङ बे ट्रेनाव गाखोनानै थांगोन आरोना आं दा उदालगुरियाव थांनो नागिरदों उदालगुरि बेरगाव नोंथांमोना नायबाय था जोबजासिम नाय आरोना भिडिअखौ बेरगावआव मानो थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन आं लासै लासैनो भिडिअखौ जोबजासिम नाय एपिसोडखौ मोजाङै नाय आरोना होमबासो बुजिगोन बेरगाव प्रग्रामाव थांनो नागिरदों प्रग्रामानो जाहैबाय स्पर्ट्सनि कालचारेल मेट नटाप नटाप मा होननाय जायो मिथिया नामा नटापा नटापमोन नटाप गैथारलालै माब्लानि जाबाय नामा ओंखायनो साफ खालामबाय गैला सेसनि बेसा नों थैनानै गैला एबार गैथारलालै होननानै सेस सासे दाहार लानाय सासे गैला सासे लाब जाफिननाय नामा जालाय सांबा गोजांखौ फोनाङाबाय थैगोलै रावबो मोनला बेखौ एबार लोगोफोर आं दा क'क्राझार रेलवे स्टेसनाव फैबाय आरोना हारसिङै आं हारसिङैसो थांगोन बेरगावसिम आरोना नोंथांमोना आंजों भिडिअआव लोगोसे थाबाय था खेंगा मोननाय मोनबा हाबाब जाबायलै दा बे मिलिटारि गारि आरोना गासिबो इन्डियान आर्मिनि 60 लाबाय आरोना बे जाबाय जानोसै बेखौ जेने थेने रङिया सफैबाय बिना टिकेटआव सिटिया नायासै आरोना नायनानै थांबाय ओरैनो जेबो चेकिं खालामासै सिरि थाबाय आंबो ओमफ्राय दा रङिया सफैबाय रङिया सफैनानै दा थांसिगोन आरोना मोनानि 7थायाव दङ ससेल'सै 1 घन्टासोजों सहैयो खैराबारिसिम दे होमबा लोगोफोर नोंथांमोना नायबाय था आं एसे नुडल्स जागोनानै लानो आरोना हारसिंसो रावबो गैया हारसिंसो फैबाय रावबो हारसिं नामा दा नैबेजों थागोन आरोना खैराबारि आं उदालगुरियाव मानो थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना नायबाय था आरोना लास्ट जोबजासिम होमबानो बुजिगोन मानो थांनो नागिरदों मा जागोन मानि खारनाव थांनो नागिरदों बे जायगायाव आरो मानो बेखौ बुजिगोन आरोना नोंथांमोना दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जोबजासिम नायबासो बुजिगोन दे होमबा रङिया स्टेसन आरोना आं रङियानिफ्राय बासजों थांसिगोन 20 मिनिटल' लायो ओमफ्राय खैराबारिसो आरोना खैराबारिनिफ्राय बेरगाव थांसै ट्रेनाबो मोनाद्रायावसो फैयो ओंखायनो दा थाब थांनोसै आरोना नैबे गिला बादायनाया जोंहा जागायनो आखायाव लाबाय फार्स्ट टाइम नुदोंलां गासिबो बादायनाया जोंहा जागायबाय लोगोफोर आं जे जायगायाव फैदों बे जायगायाव मोनफैफुंबाय गोबां इभेन्टनि गेम जादों आरोना बाव लोगो दे दा लोगो हमसै लोगोफोर टाइम थोयैनि बेयाव मोनाबाबो खुंनांगौ जाबाय आरोना दा फंबाय बिदामोनहा गावगासिनो मोनायावनो बोरै नुखोथाय जालांब्लासो गावहरबाय खोमा बिसोरबो मोनाथारबाय बोरै नुहुरखो गावनियावबा
Mas mobile হৈছে The next day. बेयाव फैनायनि मेन रिजनानो जाहैबाय अल बड'लेण्डआव जाय नेशनेल इन्टारनेशनेल पार्टिसिपेट खालामदों बिसोरखौ बरायनाय जादों आरोना बेवहाय बे एवार्ड होनाय जादों यारलि होनाय जायो बेखौ बे बोसोराव नेशनेल मेडेल दंमोन आरोना आंनाबो ओंखायनो आं बेयाव जइन जाफानो हाबाय बेवहाय केश एवार्ड होनानै बरायनाय जादों आरोना आर'नाइ गांसे आरो केश एवार्डनि चेक बेखौ होनाय जादों The best amount incentive cash award. Cochrane districtनिफ्राय दङ the national participant. She is awarded with cash prize ₹5. 1 hour later. बे एपिसडखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो गोदान ब्लग्स फैगासिनो नोंथांमोना गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै थां थेंक्स फर वाचिं गाइस लाभ इउ